खुलुमबाय। दिनै 74थि भारतनि उदांस्रि सान। बे उदांस्रि सानाव आङो बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाजों लोगोसे जेसेबां भारतनि नोगोरारि दङ साफ्रोमनोबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। बे उदांस्रि सानजों लोब्बा लानानै उदांस्रि जांख्रिथायाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ सिबिनायखौ बावहरबाय। भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धी, जाय बिथांखौ मुलुगाव दायो नन भायलेन्ट गुरु होननानै बयबो गनायो, बिथांनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे उदांस्रिनि सोमावसारनायाव आसामनि आरो बर'फोरनिफ्राय जायफोरा मुंख्लं जानांदों, बे उदांस्रिनि मुंख्लंफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। बर' माहारिया बुहुमाव थांना थानो थाखाय जांख्रिखांनायाव जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननिसिमबो आङो बे समाव आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दा मानगोनां रायजोफोर, नैबे समाव जोङो 74थि भारतनि उदांस्रि सान जोङो फालिदों। भारतआव उदांस्रि सान फालिदों माने जोंबो उदांस्रि सानखौ बयबो बे 74 बोसोराव जोङो मोनबोदों। दा 74 बोसोर उदांस्रि जानायनि उनाव भारत हादरनि नोगोरारिफोरनि साननाय हनाय, मावनाय दांनाय गासैबो जोङो दिनै बेसेबां सोलायदों बेखौ बिजिरनानै नायनांगौनि सम जादों। दा बेवहाय उदांस्रिनि ओंथिया मा आरो गुबैयै जोङो उदांस्रिखौ बेसेबां मोनफुंनो हादों, बे खोथाफोरखौ दिनै बयबो साननायनि सम जादों। मोनसे हादोरा उदांस्रि जानाय लोगो लोगोनो बियो मोनसे पलिटिकेल उदांस्रिल' जायालासिनो एबा राजखान्थियारि उदांस्रिल' जायालासिनो बियो मोनफ्रोमबो बिथिङाव बे उदांस्रिया बाहायजानांगोन। जोंनि थांनानै थानायाव नांगौ गासैबो बिथिङाव जोंनि उदांस्रिया नंगुबै ओंथियाव बाहायजानांगोन। दा जोंबो बे उदांस्रिखौ मोनाखै होननानै भारतआ उदां जानायनि उनाव फिन सोमावसारनो गोनां जादों। आरो दिनै बे उदांस्रिखौ मोननो थाखायनो बर'फ्रा मोनथाम गोरोबथा खालामनो गोनां जाबाय। आरो बे मोनथाम गोरोबथायाव जोङो एफा एफायैब्लाबो जोंनि राजखान्थि गोहोखौ जोङो मोननो हादों। जोंनि माहारिनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनो, रांखान्थिखौ जौगाहोनो जोङो एफा एफाब्लाबो गोहोखौ जोङो मोननो हादों। आरो बिनिखायनो जोंनि उदांस्रि सोमावसारनायाव जाय जोहोलाव बिथांमोना जिउ गारबाय, जायफ्रा जेल जानांबाय, जायफ्रा दिनैसिमबो बेंगुरा जानानै थानांबाय, बिथांमोन बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरो। बिथांमोना जायफोरा दिनै थांनानै दङ बयबो आलो गोजोनै थांनानै थानो हाथों। आरो जायफोरा सोरगोआरि जाबाय बिथांमोनाबो सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों। बिनि थाखायनो आङो गिबियावनो आर'ज गाबग्रोबाय। दा बे समाव आङो बेखौनो फोरमायनो सानो जे बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि जानांगौ होननानै 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि मोनसे दाबि लानानै सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। नाथाय बिनि सिगाङावबो 1967 मायथाइयाव बिटिसिआ जागायदोंमोन मोनसे उदियासल राजखान्थि दाबिखौ लानानै। आरो बे गासैबो सोमावसारनाया बर' हारिनि मोनसे गोदान जांख्रिथायमोन। आरो बेनो दिनै जोंनो मोनसे बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे फिथाइ लाबोनानै होफैदों। दा बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं, BLTनि मुंख्लं, NDBनि मुंख्लं गासैखौबो आङो दिनै सिबिहरो, बिथांमोनखौ मान होयो। नैबे समाव जोङो हारिनि एना एनिखौ नागारनांगौ। जोङो सासेया सासेखौ हारिनि खहा जाजासे जेफोर मुं सुनाय हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ बेखौ जेसेबां हायो खमायनांगौ। डेम'क्रेटिक प्रसेसआव मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोखौ माखासे सोंखारिनाय, खामानि दामानि मावनायफोरखौ आसि थुनानै होनाय, बियो भारतबर्षआवबो सोलियो, आसामावबो सोलियो, मुलुगनि गासैबो डेम'क्रेटिक प्रसेसजों सोलिनाय हादोरफ्राव बियो सोलियो। दा जोंनि हारियावबो बियो सोलिगोन। नाथाय बेखौ लानानै माहारिनि गासैबो आफादफोर, गासैबो सोद्रोमाफोर बेजों लोब्बा लानांगौ होननानै आं साना। राजखान्थिखौ राजखान्थियैनो हगारनांगौ। आरो राजखान्थिया माहारिनि थाखाय खामानि मावनो हायो। दा बेखौ माहारिनि थाखाय मोजां बिथिङाव बाहायनो हायोब्ला जोंहा लाब जायो। नाथाय जाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा एबा राजखान्थि आफादफ्रा हारिनि थाखाय खामानि मावा, सुबुंनि थाखाय खामानि मावा, बेबायदि राजखान्थि दोलोफ्रा जुदि खामानि मावबाय थायोब्ला अब्ला जोंहा खहासो जायो। दा बेनिखायनो भारत हादोरावबो 5 बोसोरनि उनाव, 10 बोसोरनि उनाव जोंनि सरकाराव जायफोरा राजखान्थि हान्जाया थायो बिथांमोनखौ सोलायनाय जायो। आसामावबो सोलायनाय जायो। गोबां रायजोफ्राव बे राजखान्थि हान्जाफोरखौ सोलायनाय जायो।
बेखौ लानानै जोंनि माहारि आफाद एबा माहारिनि सिन्था खालामग्रा मानसिफ्रा बारा साननांगौ गैया। मानोना राजखान्थिया गोजोर नङा, नाथाय माहारि जौगानाया अरायसम गोजोर जानांगोन, सिन्ताधाराफ्रा अरायसम भिजनारि जानांगोन। आङो बेखौसो बयखौबो खावलायो। दा नैबे समाव आङो बेखौनो बुंनो सानो जे बर' हारिया बांसिन खहा जाबोदों गावबा गावनि गेजेराव एना एनि जानायनि थाखाय। गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो खोमाना लाबोदों गावबा गावनि गेजेराव एना एनि जानायनि थाखाय। आरो बे एना एनि जानायखौबो जोङो बेखौ मोनसे लेभेलाव डेम'क्रेटिकेलि जोङो बेखौ बुंलायनो हानांगोन, जोङो क्रिटिसाइज खालामलायनो हानांगोन। नाथाय बेखौ जुदि बिराद मोनसे गाज्रि लेभेलाव लाङोब्ला बे हारिनिनो खहा जागोन, बेखौ नायनांगौ। आथिखालाव बिटिआर एकर्डखौ लानानै साफा सानै सुबुंफ्रा गोनो गोथो खोथाफोर बुंदों। बेबायदि खोथाफोरखौ हयथ' सिगाङावबो बयबो सानबोदों जेब्ला बिएसि एकर्ड जायो, जेब्ला बिटिसि एकर्ड जायो। नाथाय बै समाव गोबाङानो बुंलायलायनो हायाखैमोन, सोरबा गिनानै थादोंमोन, बा सोरबा हारिनि मोजांखौ नायनानै थादोंमोन, बा सोरनियावबा जुक्ति दङब्लाबो हारिनि जौगानांगौखौ नोजोर होनानै हारि अनग्रा सुबुंफ्रा बेखौ सिरियै थादोंमोन। नाथाय आथिखालाव राजखान्थिनि थाखायनो साफा सानै सुबुंफ्रा बेखौ एसे गाज्रि नोजोरजों नायदों। गोरोबथाया मालाबाबो गाज्रि जानो हाया, बे गोरोबथा खालामग्रा बेक्तिया गाज्रि जानो हायो। दा सोरबाया दिनै प्रमद बर'खौ गनायनो हाया होननानै, सोरखौबा गनायनो हाया होननानै बे टटेल एकर्डखौनो जुदि फेल खालामनो नागिरोब्ला बियो सोरबा सासे इन्डिभिजुवेलनिल' खहा जानाय नङा, बियो टटेल हारिनिनो खहा जागोन। आरो गोदोनिफ्रायनो सानबोदोंमोन जिहेतु बिएसि एकर्ड खालामबाय, बेवहाय हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जाजोबाखिसै, बिटिसि एकर्ड खालामबाय, हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जाजोबाखिसै, बिनि थाखायनो दिनै बिटिआर गोरोबथा खालामनो गोनां जाबाय। दा बेवहाय माबाफोर थालांदोंब्ला एबा हारिनि थाखाय जोंहा जिफोरखौ नांबावो बेखौ उननि समाव जोङो बेखौ मावनानै लानो हागोन। नाथाय हारियाव बेफोरखौ मावनो थाखाय माखासे गोख्रों सुबुं नांगोन, जाय बिथांमोना खोथा बुंदों बिथांमोना राजा लामायाव फैनोबो रेडि जानांगोन, गोब्राब थासारिजों जुजिनोबो रेडि जानांगोन। नाथाय साफा सानै सुबुंफ्रा माने बेफोरबायदि प्रसेसफोरखौ मुं सुयो, गावसोरनि गथ' गथायफोरखौ मोजां फरायसालियाव फरायहोयो, अफिसार बानायनायनि सिमां नुयो, आरो हारिनि माखासे थासारिखौ बिथांमोना थुनज्लायल' मोजां गाज्रि खोथाफोरखौ बुंनानै हारिनि सुबुंफोरखौ, गोब्राब खामानि मावनानै जाग्रा सुबुंफोरखौ, खस्थ' खालामग्रा सुबुंफोरखौ, हारिखौ गोसो गोरबोजों अनग्रा सुबुंफोरखौ मिसलिड खालामनो नाजायो। आरो गावसोरा गावबा गावनि गासैबो माने पार्सनेल जि लाइफ एबा पार्सनेल जि बिथांमोननि साननाय हनाय बेखौ थिगानो लाखियो। बियो जोबोद दुखुनांथाव। दा नैबे समाव जोङो एबा आङो बेखौनो लुबैयो कि जोंनि जि बिटिआर एकर्ड बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ। आरो बेवहाय 100% इमप्लिमेन्ट जायोब्ला नुगोन जे कार्बि आंलंनि इस्युआ जोबनो थांगासिनो दङ, जाय जिनिसा बिटिसि एकर्डआव हाबनानैबो इमप्लिमेन्ट जायाखैमोन। बर' कसारि काउन्सिल जानो थांगासिनो दङ, जाय जोंनिखि बड'लेण्ड जि टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिआरआ कभार खामा, बेखौ बै जोंहा बर' कसारि काउन्सिलजों जोङो बेखौ खालामनो हागोन। आरो बर' कसारि काउन्सिलाबो दिनै मोनसे एग्रिमेन्टआव हाबनाय लोगो लोगो मोनसे मर्यादा मोनबाय, जेरावनोखि हम मिनिस्टाराबो प्रेजेन्ट दङमोन। दा बेखौ लानानै सोरबा सोरबा गोबां खोथा बुंदों, नाथाय बियो मोनसे मर्यादापुर्ण एकर्डनि मोनसे दलिलनि गेजेरजों बियो फैदों, बेखौ गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन। दा खामानिया थाहैबाय गोलाव बोसोर सोमावसारनायाव जोंहा जेल जानांनाय जोहोलावफोरखौ जोङो बरननांगोन, जोंनि एनडिपिनि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन होनायनि इस्यु दङ। आरो बेजों लोगोसे जेफोर क्लज बेवहाय हाबदों, जे माखासे एडिशनेल गोदान गोदान साबजेक्टफोर जोंनो होदों, बे साबजेक्टफोरा इमप्लिमेन्ट जानांगोन एबा जोंनो होनांगोन थाबैनो, अब्लासो जौगानाया जागोन। एनआईटि मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै जिखिनि जोङो बेवहाय मोजां मोजां फसंथानफोर मोन्दों, दिनै 3 गाहाम साइ सेन्टार मोन्दों, स्पर्ट्स इउनिभारसिटि मोन्दों, बेफोरखौ जोङो जोंनि ओनसोलाव गायसननांगोन। बड'फानि मुङाव जोङो इउनिभारसिटि, सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननायजों लोगोसे आरोबाव मोनसे फसंथान मोननो हादों, जायनि गेजेरजों जोङो दिल्लीयाव आरो क'क्राझाराव मोननै अफिस जोङो दानानै गायसननानै सारा इन्डियानि बर'फोरनि राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावनो हागोन। खेराइसालि, बाथौसालिफोरखौ मोजाङै लुफुंनानै लानो हागोन। दा बेफोरजोंनो जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमु गासैबो जौगागोन। बे बिथिंफोरखौ बयखौबो आङो नोजोर होनो थाखाय खावलायबाय। दा नैबे समाव जोंनिफ्राय जुदिअबा इलेक्सननि थासारि सोलिगासिनो दङ, बावैसो 1 तारिखआव थांनानै हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै नारसिननाय जादों। दा बेखौ आंखौ गोबाङानो बुंदों कि
कि माने बेवहाय मानो गोबां सिगनेटरिसफ्रा गैया बै समाव अलरेडि जोंनि थासारिया जोबोद गाज्रि दिल्लीयावबो कोविड-19 नि थासारि आसामावबो कोविड-19 नि थासारि बेफोरबायदियाव जोङो सावरायलायनो हायाखै आरो माखासेया दिनै सिगनेटरिसफोरनि गेजेराव सानैसोआ BPF नि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना एकर्डखौ फेल खालामनोसो नाजागासिनो दङ आरो जों सानैसोआ जायफोर जेनुइनलि हारिनि जौगानायखौ मोजां मोनो दिनै जेंना सुस्रांनायखौ मोजां मोनदों पीस प्रसेसखौ मोजां मोनदों आरो दिनै NDBआ जे गावनि गाहाम देहा लानानै थांना थानो हाबाय एकर्ड खालामनानै बिनि जोहोलावफ्रा जे गावनि बिमा बिब'फोरजों जे रायलायनो हानायनि थासारि फैबाय बेखौ लानानै जों जायफोर जोबोद सिरियास जों राजखान्थिखौल' सानालासिनो दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै नारसिनदों आरो बिथाङा एसुरेन्स होदों एकर्डखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामगोन आरो मैयासो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमदों आरो थांनाय 13 आगस्टआव हम सेक्रेटारिखौ लोगो हमनानै एकर्ड इमप्लिमेन्ट जानांगौ होननानै नारसिननाय जादों जोङो रावबो जिरायनानै थायाखै एकर्डआ जेरैखि जाया बेयाव इमप्लिमेन्ट जानांगौ आरो जोंहा गुबैयै बिश्वनाथ आरो जे सनितपुर बिनि माखासे गामिफ्रा जि हाबनांगौ बे खोथाखौ लानानै रावबो जाहाथे गेलेया गोबाङानो सिङाव जोङो माखासे गेलेनायखौ नुनो मोनदों कि बे गामिफ्रा हाबैया मोजां बेबायदिबो माखासे राजखान्थिगिरिफ्रा खामानि मावदों गोबाङानो हयथ जानो हागौ बेखौ इग' लादों प्रेस्टिज लादों कि जोंनि समाव हाबाखिसै दायो हाबोबा जोंहा मान सन्मान थांगोन बिदि लानो नाङा बर' माहारिया फैगौ 1000 बोसोर रोजा बोसोर थांनानै थानांगोन दा बेनि थाखायनो नैफोर जोंनि इन्टारनेल जि एजेन्डा एबा हारिनि इसिङारि जिफोर सिन्ताधारा बेखौ अपेनलि बुंजानो लुबैनाङा नाथाय जोंनि हारिनि सानग्रा हग्राफ्रा सिङाव खौसे जानानै बे खामानिफोरखौ मावलांनो हायोबासो हारिया इयुनाव गोख्रों जानानै थांनानै थागोन आङो बेखौनो बयनिसिमबो साबायखर बावबाय नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो मोनसे हारिया थांना थानांगौब्ला जोंनो माखासे मोजां सानसुमै नांगोन मोजां जोंनो माखासे लेखा गोरों सुबुंफोर नांगोन पजिटिभ साननो हानाय जोंनो माखासे सुबुंफोर नांगोन मोजां ससियेल लिडार नांगोन मोजां टिचार नांगोन जोंनो मोजां पलिटिकेल लिडार नांगोन जोंनि गासैबो थाखोनि सुबुङा मोजां आबादारि नांगोन मोजां पेरेन्ट्स नांगोन मोजां स्टुडेन्ट्स नांगोन बै बिथिङावसो जोङो नोजोर होनांगौ दिनै जि ग्लबेल जितु जोंनि चेलेन्ज फैदों मुलुगनाङै जि जोंनि माखासे जुजिनां थासारि फैदों बेखौ जुदि मोगा मोगि जानायावसो जों फकास खालामालासिनो इसिङारि माखासे संख्रि बानलुनि नांलायनाय बायदियै एबा जोंनि फिसा फिसा खोथाखौ लानानै गावनि गेजेराव जुदि बोलायलायनाया जाबाय थायोबा हारिया मालाबाबो दावगालांनो हानाय नङा दा बेनिखायनो नैबे समाव बयबो माखासे फिसा फिसा सिन्ताधाराफोर जायजों हारिया बेवहायनो गुबुंले जायो एबा थाबथानानै थानाङो बेखौ एसे जानगाराव दोननानै बोरैहाय बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि खालामनो हायो बिनि थाखाय बेस्ट अफ द बेस्ट इन्स्टिट्युसनफोरखौ जों बोरै गायसननो हायो जोंनि हारिनि जायफोर दिनै मोजां एजुकेसन लाबाय सोरबा MBA खालामबाय सोरबा MSW खालामबाय सोरबा PhD खालामबाय बे गासैबो लाइमोनफोरखौ आङो खौसे जानो खावलायदों बे खौसे जानानै UPPL नो भट होनांगौ खौसे जानानै प्रमद बर'नि खोथा खोनासंनांगौ आं बेखौ बुङाखै जे जोंनि लेखा गोरों मानसिफ्रा जायफ्रा गियान गोनां मानसिफ्रा जायफोरनिखि गोलावसिम साननो हानाय मानसि जोंनि गेजेराव दङ बयबो खौसे जानानै हारिखौ फैगौ 10 बोसोराव 20 बोसोराव एबा 25 बोसोराव माने नर्थ इस्टनिल' नङा सारा इन्डियानि एबा वर्ल्डनि जौगानाय हारिफोरजों एखे थाखोआव लांनो थाखाय मा खामानि मावोबा जागोन बिनि थाखायसो जोङो मास्टार प्लेन बानायनांगौ आं बिनि थाखायनो खावलायो जे जोंहा लाइमोनफ्रा ज' जादो साननो गोरों सुबुंफ्रा ज' जादो थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिनि मा मोजां जाखो मा गाज्रि जाखो बेखौ मोनसे एनालाइसिस खालामदो जोंहा रावखौबो दुसिनो गोनां गैया रावखौबो दुखु मोननो गोनां गैया आं दिनैनि तारिखाव जुदियोबा आं UPPL दोलोनि आफादगिरि आङो अपेनलि बुंनो सानो आङो रन्जन दैमारि बिथांखौ मान होयो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ मान होयो बर'नि जेसेबां लिडारफोर रबिराम नार्जारी उर्खाव ब्रह्म चन्दन ब्रह्म सानसुमा खुंगुर बसुमतारी माने बड'फानि उन आरो सिगां जायफोर बर' हारियाव दैदेनबोदों बयखौबो मान होयो आङो दासिमबो बयखौबो खावलायो कि हारि जौगानांगौनि बेलायाव हारिनि थाखाय मोजां प्लान पलिसि जोङो सोरजिनांगौनि बेलायाव जाहाथे बयबो खौसे जानो नाजायो कमप्रमाइज खामा मालायजों बेखौ आङो नाजायो दिनै जोंखौ गोबाङानो बुंदों हाइजेक खालामबाय जाथिखौ फानबाय फुंनिफ्राय मोनासिम दालालि बेफारि होननानै जोंखौ बुंदों बेवहाय आंहा दुखु मोननाय गैया
सोरबाया आंनि सायाव रागा जोंदों बा गाज्रि मोनदों आंखौ माने रायनानै एबा दुसिनानै बिथाङा गावनि दाहाखौ हगारदों आंहा बुंनांगौ गैया नाथाय आङो इन्डिभिजुवेलि बुंनो सानो जे बर' हारिखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो आरो जि समसिम केपासिटिया थायो सक्तिया थायो बै समसिम हारि जौगानांगोननि थाखाय जोङो खामानि मावलांगोन आरो आङो बेखौनो रोखा रोखा बुङो दा बेनिखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानायनि बेलायाव जाहाथे रावबो गोनो गोथो साना आरो हेंथा हेंथि खालामा आं बेखौनो खावलायबाय जायफोरा दिनै पावाराव दङ बिथांमोनाबो जाहाथे गावसोरो बे खामानिया जायोबा जोंनि पावारा थांगोन जोङो माने भट मोननाय नङा बेफोरखौ जाहाथे साना बियो गोदोनिफ्रायनो मोनसे सिन्ता लानानै फैनाय दिनै मोनसे हिस्ट्रिकेल मोनसे एकर्ड जालांबाय बे एकर्डखौ जोङो जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनायाव बयबो बाहागो लायोब्लासो हारिया लाब जागोन आं बेखौ बयनिसिमबो खावलायो